Hai लोगोफोर बड'लेण्ड हारिनि टेलेन्ट इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननाय बावहरो। बे समाव आं मोनसे पेट्रियट सं खननो आखायाव लादों। नोंथांमोना खोनासंलांदो आरो जायफ्रा मोजां मोनो लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोना अननानै आंखौ सापर्ट खालाम। साबस्क्राइब खालाम, बेल आइकनखौ थुनानै अलाव होनानै ला जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड होयोब्ला नोंथांमोना नुनो मोननाय बायदि। बिदिब्ला स्टार्ट खालामनोसै।
माइनि फानजारियाव जोबथेजानानै हारिनि एना एनियाव थगायजाना नांगौ गंसे रायजोआ सनापुरि बर' हारिनि बयनिबो नखरनि थाखाय गावनि गोहोजों जेब्लाबो सोलिनो थाखाय जोंनो नांगौ उदांस्रि जोंनो